अन्नानै नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनायनि सिगांनो प्लिज गाहायनि लाइक बाटनखौ क्लिक खालाम आरो आंनि भिडिअखौ नायनानै बोरै मोनदों कमेन्ट बक्सआव लिरनानै हर आरो प्लिज आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबावथार। सेल्फी लानानै सानैजों सेल्फी लानानै सेल्फी लानानै सानैजों सेल्फी लानानै स्टुडेन्ट बुब्लियाव मिनिस लुनाय नोंनि हायना महरजों समायफ्लेनाय स्टुडेन्ट बुब्लियाव मिनिस लुनाय नोंनि हायना महरजों समायफ्लेनाय इसे मिनिस लुबावदे ओ इसे आंथिं नायहरदे ओ इसे मिनिस लुबावदे इसे आंथिं नायहरदे फागला गोसोआ नोंखौल' हास्थायबाय सेल्फी लानानै सानैजों सेल्फी लानानै जिउनि सना आंनि जिउनि सना नोंनि थाखाय आं दि पागला जिउनि सना आंनि जिउनि सना नोंनि थाखाय आं दि पागला नोंखौ लानानै आंनि जिउनि सिमां जाफुंहोदोल' सना आंनि मिजिं नोंखौ लानानै आंनि जिउनि सिमां जाफुंहोदोल' सना आंनि मिजिं इसे मिनिस लुबावदे इसे आंथिं नायहरदे फागला गोसोआ नोंखौल' हास्थायबाय सेल्फी लानानै सानैजों सेल्फी लानानै सेल्फी लानानै सानैजों सेल्फी लानानै सना जिउनि सिमां नोंखौ लानानै आं सुजुबाय जिउनि सिमां सना जिउनि सिमां नोंखौ लानानै आं सुजुबाय सनानि नखर दागोन सानैजों गोरबोनि अननाय होगोन नोंनो सनानि नखर दागोन सानैजों गोरबोनि अननाय होगोन नोंनो इसे मिनिस लुबावदे इसे आंथिं नायहरदे फागला गोसोआ नोंखौल' हास्थायबाय सेल्फी लानानै सानैजों सेल्फी लानानै सेल्फी लानानै सानैजों